कुसुगाव दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे ओनसोलावहाय बिफां गायनाय हाबाफारि लादों। मा थांखि लानाय जादों? कुसुगाव दखरा एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै 1 मे बाव रायमना नेशनेल पार्कनिफ्राय जागायनानै SSB केम्पसिम जों बहाय बिथांनि जे थैनाय सानाव मोनसे हाबाफारि जे बिफां फुलि गायनाय जों हाबाफारि लादों। जोंहा बहाय गायजेनगिरि आलासि महरै कुसुगाव फरेस्ट डिभिजननि DFO DN बसुमतारी सार बिथांखौ हांख्राय लादों। बिथाङा बिफां फुलिखौ गायना होलांबाय। डिपार्टमेन्ट कुसुगाव सेन्ट्रेल रेन्जनि मददजों आरो नबीनगर गामिनि रायजो राजा आरो सान्थिपुर गामिनि गामिनिफोरा आरो रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ लादों। दिनै मोनसे जारिमिनारि सान बर'फोरनि थाखाय बे दाहा गोनां सानब्लाबो जों मोनसे जारिमिनारि सान होनना लानांगोन। दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव दिल्ली नोगोराव भारतनि नोगोराव भारतनि राजधानियाव जों बहाय लाला राजपत राय मुंनि मोनसे लामाखौ गोदान मुं होनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं होनाय जों बेखौ खोनानो मोन्दों आरो दिनै बेखौ बेखेवगोन। ओंखायनो जों कुसुगाव दखरा एबसुआबो जोंनि ओनसोलाव जे बे ओनसोलखौ साबना हामना खालामनायनि आरो बर' हारिखौ गोजौ फारसे लांनायनि माखासे बिबान लानानै जे मावलांनाय बिथांमोननि जों मुंखौ गोजोर खालामनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव बे रायमना नेशनेल पार्कनिफ्राय SSB केम्पसिम कुसुगाव फरेस्ट डिभिजन IB सिम जों बे लामाखौ रुंसारि सुनिल नार्जारिनि मुङाव जों दोननो थाखाय कुसुगाव दखरा एबसुआ बेखौ थांखि लादों आरो बेखौ जोङो डेलिगेटआवबो एसे सावरायनाय जादोंमोन आरो जों बेखौ डेलिगेटआव पास खालामनानै जों जिल्लासिम गथायगोन आरो जिल्लाया बेखौ सेन्ट्रेलनो गथायनानै बेखौ एसेमब्लियाव लाबोनानै बेखौ पास खालामगोन जों सानदों। आरो बेवहाय जोंहा माखासे नेशनेल पार्क लाब्रा बाजारनिफ्राय हेल्थ ब्रिजसिम बेखौ रुंसारि खाब्रांगोरा बसुमतारी जाय जिल्लायाव बिबान मोननाय आरो कुसुगाव दखरा एबसुआव आफादगिरि जालांनाय बिथांनि मुङाव जों दोननो सानदों थांखि लादों। SSB केम्पनिफ्राय बाथौगुरि गामिसिम जे मोनसे लामा नैबे लामाखौ जोङो रुंसारि बजय मुसाहारि जाय कुसुगाव ओनसोल एबसुआव रांगिरि जानानै जोंनि ओनसोलाव खामानि मावलांनाय बिथांनि मुङाव जों थांखि लादों। बेनिफ्राय कुसुगाव IB निफ्राय दद्दरा जानानै थेका बाजार आरो माबासिम 3 नं रुपनापुर गामिसिम बेखौ मार्टियार्स फुंखा नार्जारिनि मुङाव जों दोननो थाखाय थांखि लादों। जों बिदिनो गोबां जोंनि मार्टियार्स आरो रुंसारिफोर जाय कुसुगाव ओनसोलखौ गोजौ फारसे लांनायनि सिन्था खालामदों बर' हारियाव राव थुनलाइ हारिमुनि थाखाय खामानि मावदों बिथांमोननि मुंखौ जोङो अराय गोजोर खालामनो नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि जे थैनाय सान बे 1 मे दाहा फोरमायनाय सानाव जों बिफां फुलि गायनाय बे गायनाय हाबाफारियाव जों बे मोनसे एनाउन्समेन्ट फोसावनाय बेखौ जों दखरानिफ्राय खालामनाय जाबाय। बिफां गायनाय हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै सारा बाहागो लानायनि गेजेरजों मा बुंगोन? गिबि जोंनि चेनेलनिसिम साबायखर थाबाय बुंनो होनायनि थाखाय। आरो दिनै 1 मेआव दिनै कुसुगाव दखरा एबसुनि बानजायनायाव दिनै मोनसे बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आंखौ खावलायहरनाय जादों। बे हिसाबै आं बेवहाय नुजाफैनाय जादों। आरो दिनै बे जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे थैनाय सान बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै कुसुगाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव दिनै रायजो राजाखौ लानानै रायमना नेशनेल पार्कनि नबीनगर गेटनि दरखं मोखांनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै SSB केम्पसिम बिफां गायनायनि हाबाफारिखौ दिनै जागायदों
आरो बे जागायनायावनो आङो बिफां फुलि गायनायाव बाहागो लानाय जादों। बाहागो लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन? दा आङो बेखौनो खावलायनो सानदों रायजो राजाखौ, जाहाथे बिफां फुलि साफ्रोमबो रायजो राजा बा जिखुनु आफादानो बिफां फुलिखौ गायनानै गोग्गो आबहावाखौ लाखिनायाव जाहाथे सहाय खालामो आरो बे बिफां फुलिखौ गायनानै जाहाथे रायजो राजायाबो इयुनाव जाहाथे नायो आरो बेखौ थांनायाव बा बेखौ फेदेरलांनायाव जाहाथे सहाय खालामो, बेखौनो आं रायजो राजासिम खावलायनो थाबाय।